ओ दिनै नैबे फस्लाबारि गेलेग्रा फोथाराव बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारि ट्रास्टनि बानजायनायाव थुलुंगानि थान्दै मुंख्लं महेश्वर मुसाहारिनि रुफाथि मायथाइ थैनाय गोसोखां सान फालिनाय बेजों लोब्बा लाखिनानै दिनै जोङो जोंनि दख'रा एबसुनि सिङाव थानाय मोन 14 दालाय एबसुनि गेजेराव इन्टार इउनिट एबसु बुलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारिखौ जोङो सिगां समफोराव दख'रा एबसुनि थान्दै जख'न्थाइ आरो बोसोरसालिया जथुम्मायाव बे हाबाफारिखौ लाबोनाय जायोमोन। थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारि गोसोखां बुलुर बादायलायनाय दालाय एबसुनि गेजेराव दा जोङो देग्लाय जिथु महेश मुसाहारिनि मुंख्लं साना देग्लाय रुफाथि मायथाइ जाफैबाय 25 बोसोर थांनाय 2000 मायथाइयाव थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारिया बिदा फंबाइनि सानस्रिनि गोरोबलायैयाव बिथांखौ गावथारनाय जादोंमोन आरो बिथाङा बे समाव बिजनि आन्सलिक BPSCनि चेयारमेनमोन, बड'लेण्ड पिपल एक्सन कमिटिनि चेयारमेनमोन। बेवहायनो बिथांखौ जोंनि मानसियानो बिदा फंबाइनि गेजेरावनो बे थासारिखौ खालामनाय जादों। दा बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बिजनि आन्सलिकआ जोङो बेनि मुंख्लं सानखौ सिगां समफोरनिफ्राय फालिबोबाय थानाय जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ मुंख्लं हिसाबै गनायनानै लादों। दा बेखायनो जोङो बिथांनि जि थैनाय सान बा मुंख्लं सान बेखौ बोसोरफ्रोमबो जोङो फालिबोदों गिदिर फिसा हाबाफारिफोर लानानै आरो देग्लाय जिथु रुफाथि मायथाइ फोरबो फालिनाय बेजों लोब्बा लाखिनानै दालाय एबसुनि गेजेराव जि बुलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ जोङो दिनैनिफ्राय जागायबाय आरो गाबोनसिम बे गेलेनाया थागोन। गाबोन जों सेमि फाइनाल आरो फाइनालखौ दोनहरगोन। बोथोरा थासारिखौ जोंखौ खाबु होआखैबाबो जोङो खेलाखौ जागायनो थाखाय आखायाव लाबाय थादों। दा जोङो बेखौ खालामगोन। दिनैनि बे थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारि गोसोखां बुलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ जोङो बेखेवना होयो आलासि महरै सबायझार समस्तिनि बारग' MCLA प्रभात बसुमतारी बिथाङा दिनैनि बे बुलुर बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवना होदों। बेवहाय मोनफ्रोमबो दालाय आफादा बाहागो लाफैदों आरो जोङो आसा खालामो जोंनि बे बुलुर बादायलायनायाव बाहागो लानाय लाइमोनफ्रा बिनि गेजेरजों गावनि गेलेनायखौ दिन्थिनो हागोन, गावनि रोंगौथिखौ दिन्थिनायनि गेजेरजों इयुनाव सासे मोजां भलिबल गेलेगिरि जाहैनायनि जि लामा बेनि गेजेरजों खाबुखौ मोनगोन। जिहेथु इन्टार इउनिट आन्सलिकआव चेम्पियन जायोबा जोङो आन्सलिकनि चेम्पियनखौनो जिल्लायाव लाङो, जिल्लानि चेम्पियना सेन्ट्रेलाव गेलेहैयो। बेबायदियैनो गावनि जि केरियार बेखौ दालांनायनि जि लामा बेखौ मोनगोन। दा बेखायनो बयबो गेलेगिरिफोरखौ जोङो मोजाङै गेलेनानै गावनि जि रोंगौथि बेखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय आरो बे दिनैनिफ्राय जागायनानै जे महेश मुसाहारिनि नामाव गोसोखां बुलुर बादायलायनाय बे हाबाफारिया मोजाङै जोबलांगोन आरो बयबो जोंनि बिजनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना बे गेलेनायखौ नायनो फैगौमोन। दिनै बोथोरा खाबु होआखै, थेवब्लाबो दा जोंनियाव गोबां नायगिरिफ्रा नेनानै दंफैयो नायनो थाखाय। बेबायदिनो मदद खालामबाय थानो थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय।